Boom boom. Down. Hello everyone, welcome back to the channel. This is Tim with video creator. लोगोफोर आंनि कोकोआ फुलिखौ सासे फंबाया लांफैदों आरोना नै बिराद बरिया जाजोबबाय ओमफ्राय नैथिंथ' माखासे खावसे फानहरखांबाय नालाय बेनिलाबो लांगोन नै बियो गारि लाना फैदों दा फंबाया मा जायगामोनलाय नोंसिना जोंनिया अरांगिलाबिलनिफ्राय लांफैदों दा नै र' थिखांनोसै गारियाव दायो कोकोआ फुलिखौ गारियाव जाबनानै हरनोसै आरोना सासे फंबाया लांफैदों आरोना आंनियाव गेलाबिलनिफ्राय बिदिनो सिगाङावबो गोबां लांफैखांबाय ओमफ्राय आं भिडिअस बानायनाय जायाखै दिनै भिडिअ बानायनो होननानै बानायनाय जाबाय स्टेन्डआव दोनलायलायनानै हाम्फेयाबो खामानि मावबाय थादोंमोन बिजिनि थाखाय बियो माने केमेराखौ हमना होनो हायासै आरोना ओंखायनो आं स्टेन्डआव दोननासो बानायबाय नै ओमफ्राय आं जाबगासिनो दङ गारियाव नायदो नोंथांमोना नै बिराद बरिया जाखाबाय आरोना कोकोआ फुलिया दायो अखा गोलैबाय नालाय दायो गायनायनि सम जाबाय दायो गायबा बिराद मोजां ग्रोथ जायो आरोना अखा मोनबाय नालाय दायो हायाबो गिसि जाबाय बरिया जाबाय आरोना दायो गायनो थाखाय दा नोंथांमोना सोरबा कमेन्टआव सोंहरगोन आंनि जायगाया बहा आंनि जायगायानो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबाद आरोना जाय नोंथांमोननो कोकोआ फुलि नांगौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय आंनियाव गोबां भेराइटिस मोनगोन नोंथांमोना 6-7टासो भेराइटिस दं आरोना माने F1 फरेसिर' क्रायल' ट्रिनिटारिय' बिदिनो गोबां दं आंनियाव माने गासिबो हाइब्रिद गोजा आरोना हाइब्रिदखौसो लाबोदों आङो नोंथांमोना आंखौ फ्लाइटजों थांनानै बाहेरनिफ्राय लाना फैनायखौ नुखादों भिडिअआव भिडिअ खालामबाय थादों बिराद गोजौ जाखाबायमोन बरियानो बिराद थाब थायसिगोन बियो 1.5 बोसोरसोआवनो थायनो हागौ नैथिंजायनाबो बेबो गायजाजोबनाय जाजोब्बाय आरोना नै बरियानो दा आङो हरथ'वाखै अर्डार दंखाजोबो नैबिनो गैला गिदिरा बारा गैला ओमफ्राय बेबो गायजाजोब्बाय बेनिलाबो दं Udah bilang terus kak, naik mata udah bilang mata nih gue pak mau next time terus ya cok mata
नुबाय मा तारिखौ बाय बिचक बिचक मा तारिख हामफेनि फिसाजोआ नाय बिमायाल' देलायनो रोङो होमबा हो ने मामायाल' देलायनो रोङो होमबा आंबो देलायनो रोङो ना Mamaनिखौ देलायदों बां मामानिखौ देलायदों रद जाथारबाय है मालाय सोलोंनाय मालाय बुंनाय बुंनायसो बुङो